दाब दाब प्राइमारियावहाय रायजोफोरखौ सांग्रांथियारि मेल लाबाय निसिमाल' नङा दिनै जोंहा चिरां डिस्ट्रिक्टआव काजलगाव डिस्ट्रिक्ट चिरां होननानै बुङो जोङो बिदिनो आफादगिरि आङो दा बे मोनब्रै समस्तियावबो जोंना 13 चिरां 14 चिरां दहाय फुङाव जानानै थांबाय मोनब्रै जाबाय बिराद मोजां मोनसे जोबोद मोजां रेसपन्स रायजोफोर रिपर्टिं आङो मोनबाय थादों बेनिफ्राय काजलगावआव मोननै दा जागासिनो बेनिफ्राय जोङो फाथाबारियाव जाखांबाय गोबां लोब लोब 3000सो मानसिफोर जादों बेनिफ्राय बेयाव गोबां जयनिंफोर जाबाय नोंथांमोना निश्चय नुखाबाय आरो दा नैबे आनन्द बिथिनियाव मेजरलि मोननै मालिबिथा आरो जोंनि आनन्द बिथिनि माखासे एसे एनै जयनिं जानायनि बै आमटेकाफोरनि दंफैयो बारा गैया नायनो फैदों दा बेयावबो नोंथांमोना नुबाय बेसेबां मानसि दं खमसे खम 2500-3000सो दङ आरोबाव गोबां मेल मिटिंफोर जाबाय थाबावगोन बेबायदिनो जागोन बिनिख्रुइ देरसिन जागोन हेलिकप्टार प्रग्राम जागोन जोंनि चिफ सार फैगोन बबे जायगायाव फैयो जोङो दाखालि मोननै जायगाखौ हरबाय खैलामेला आरो नांगलभागाखौ दा मोनबेसे जोङो मोनो माब्ला हरो बेबायदि हिसाबै जोङो प्रिपारेसनाव दङ आरो जोंहा गासै जोङो मोनब्रै ब्लकआव कनस्टिटुयेन्सियाव जोङो मोनथामाव देरहादोंमोन मोनसेयाव जोङो जेनदोंमोन काम्फा बरगयारी बिथाङा UPPL नि जानानै गेलेनायाव बिथाङा एसे भटआव देरहादोंमोन खिन्थु बिथाङाबो दिनै चिरां दुवारनिफ्राय BPF आव UPPL निफ्राय BPF आव जयनिं जाबाय दा जोंहा मोनब्रै समस्तियाव मोनब्रैबो आबुं MCLA फोर जोंहा दङ सासे EM दङ आरो जोङो निश्चय जोंनिफ्राय जोङो जामाखै जोंनिफ्राय खमायाखै खिन्थु दिनै गोबां UPPL नि मानसिफ्रा सुबुंफोरा आरो UPPL नङा गुबुन गुबुन दोलोनि जोंनि मानगोनां बिथांमोना जोंजों लोगो लाफैदों जयनिं जादों नै दा जाबाय थादों दाबो जागोन एसे उनाव जागोन गोबां जागोन UPPL नि दैदेनगिरिफोर जागोन आरो जोङो बयखौबो हांख्रायदों जोंनि हाग्रामा सारा मोनसे एनाउन्स खालामदों बे जाहैबाय मा फरगिभ एन्ड फरगेट क्षमा होदो बेनिफ्राय गावजों गाव माने बावलायलायदो क्षमा होदो नागारदो फैदो जयै फैदो आरो BTC आव थानाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि थाखाय जों बयनिबो थाखाय जोंनि BTC नि थाखाय जाहाथे जोङो गाव गावनो खामानिफोरखौ मावनानै लायो उन्नति जानो हायो बेखौ जोंनि हाग्रामा सारा हांख्रायदों आरो बेबायदिनो जोंबो चिरां डिस्ट्रिक्टआव सारनि जेनाखि मट' बेखौ जोङो हगारनानै होदों जे आइडिय'लजि बेखौ जोङो हगारनानै होदों बेबायदि हिसाबै दिनै गोबां जोंनि गुबुन गुबुन दोलोआव थानाय सुबुं बिथांमोना जोंजों हाबफैदों आरो जोंहा खुनु बादा गैया खुनु पर्दा गैया खुनु दरजा गैया जोङो खुला खालामबाय जोङो हांख्रायबाय दिनै जागोन गाबोनबो जागोन थाङै थुङै माने चिरां डिस्ट्रिक्टआव जोङो 19 नाम्बार सिडली समस्ति हिसाबै जोबोद मोजाङै देरहासिगोन होननानै आंनि अबजारभेसना बेखौ आङो नुदों